Filchara Chishni, Maharaja Bir Bikramni Achaima Sal Palaikha Sabroom Division Ludhua Tipra Motha Party Official. William Maharaja Bir Bikram Kishu Maniko Achaimani Saldagi Keg Ralaicha Tai Ludhua Tipra Motha Habanogo Keg Rakha Magrum Residential Girls Hostel Lob Sernogo Tonerono Bahino Achaima Saldagi Chamung Manirok Bagikha Asalano Taikha Tipra Mothani Koromsara Amsaini Kasku Monindra Tripura Monobonkol Subjournal Chairman Tolijay Tripura তাই জয়েন্ট চেয়ারম্যান অমল কৃষ্ণ ত্রিপুরা খবই শিলাসরি মনোবনকল টিডব্লিউএফ দি প্রেসিডেন্ট ডিপটি ত্রিপুরা সংগ্রহ पहिला हामबाय ससियेल मिडियाना दिनै इ जायगा फाय कभारेज खालामनानै बायना जों दिनै जोंनि महाराज बीर बिक्रम किशोर मानिक बाहादुरनि 117तम आचाइमा साल फालिलायै पहिला जों फालिहा दिनै लुधुवा पार्टी अफिस दिरो जों दा लुधुवा पार्टी अफिस माने जन्मदिन फालिमानि परे जों दिनै माग्रुम गर्ल्स हस्टेल रेसिडेंशियल स्कूल दिरो फाय जों दिनै कससा स्टुडेन्ट अंनि दिरो खाटाबाय कलम कसा जों डिस्ट्रिब्यूट खालाय रहा जोंनि बबाग्रानो साख्लायजाक दं जे कुनु जागा थानायजोंनो स्कुल अथवा हस्पिटाल थांनाव थानाय किसासा हेल्प खालायना बागायजोंनो बबाग्रा फेसबुक लाइभ साजाक दं आबनि बबाग्रानि करंनो तैनो जों दिनै जत मिलि जों पाल बाक्सा खालायलाय आनि लगे फाय सकबायजा जोंनि मनोबनकल साब जुनालनि चेयरमैन बरमगानां सातालिजै त्रिपुरा এবং জয়েন্ট চেয়ারম্যান অমল কৃষ্ণ ত্রিপুরা এবং চিনি আতাইশ মনোবনকল শিলাসরি টিডব্লিউএফ প্রেসিডেন্ট বরমগানাংসো মেডাম দীপ্তি ত্রিপুরা আর गोबां চিনি वारियर्स रक सपनटां दङ एबनिनि किरण हयते आराम खालाय दिरेनटां गोबां चिनि नारुटां चिनि इरनि चिनि वाइटिएफ नि डिस्ट्रिक्टनि सरि चिनि ब्लकनि भाइस प्रेसिडेंट टिकेन बरबो फाय सपायजा जों चिनि कोपारेशन रैनो जों चिनि इ जागा पसासा बरंनि थानि जों खाताबाय कलम डिस्ट्रिब्यूट खालाय रहा जों कयनाय फायदि जों चिनि बबाग्रानि जे दागिमुं दंनाय बबाग्रा जे साख्लायनाय जों बना पाल बाक्सा खालाय थानसा खालायलाय जों चिनि बबाग्रानि जे करक बिरमुं दंनाय सि करंनो जों लारुनि बायनो जों चिनि बाक्सा खालायलाय इतिनि माग्रुम रेसिडेंशियल गार्ल्स हस्टेल दरफाय सेरा रगबायबो मालायहा एबं सेरा रगबायबो करक सालायहा सालाय माने बिसिंथिनो जों कससा बुंनो खाता कलम रगबो बनिया याफायरा सबसे थैंक्स मारो तानि हलाय इ जागा जों दिनै एमन खालाय जों कोपारेशन हा दिनै इ गार्ल्स हस्टेलनि दिनै सुपारिनटेन्डेन्ट सार निर्मल त्रिपुरा दिनै बोसोरनो मासांसा खालाय कोपारेशन खालाय रगै जों दिनै असुक जरा जे जों इरो सामं खालायनि जों जरा रमानि बायनो जों सिनि ओइ पार्टीनि एबं सागनि ओइ जों बना थैंक्स माजानाय नंनि तिनने जे महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक आचाइमानि सालनो रगै त्रिपुरानि हास्टेलनि लोकरनो तामा मेसेज नेमजु दिनै महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक बाहादुरनि आचाइमानि सालनो तयै जों त्रिपुरा हास्टे सानि मुसु नायदि गोबांमा बरक आगे दीर्घ 25 बছর जामाना दर तिनि चिनि इ बुबाग्रानि जे आचाइमा साल लंनोसे पालि जागिया नायदि ताबक चिनि एडीसी हापाङो चिनि त्रिपुरा मथा सरकार फाइमानि लगे लगे जों ताबक चिनि बुबाग्रानि बिसिं दैनो चिनि जे कामाय थानि नायजाक सि कामाय थानि रायजारनो जों आस्ते आस्ते तिसाय दै फै तामानि होनलाय चिनि बुबाग्रा जे बीर बिक्रम किशोर मानिक बाहादुर बन कायसा रूपकार होनै होनजा तिनि बनो तिनि निर्महलनो सानामो तिनि बनो तिनि राजबारि रंनोबो सानामो एबं तिनिनोबो जे बनिमुनि तिनि जे बिमान बन्दर तंनाय तिनि बनो जत सानामजा आइथेनि बायनो जों मेसेजरानि मुसु नायदि कायसा बरं मनुष्य थैया मानुष मात्रै मरणशील थैयालाय जन्मिहालाय बरं मा थैनाय एरपरेबो जे स्मरणीय खालाय खिथाइन था त्रिपुरा राज्योनि बागै तिनि जों मेसेजरानि मुसु फायदि जों इ हानि भाषा जों इरनि त्रिपुरासा जों जिनि जे ऐतिह्य तंनाय जिनि जे संस्कृति तंनाय जों बनो चिनि बुबाग्रा ताबक चिनि बुबाग्रा जे तंनाय प्रदीप किशोर मानिक बाहादुर बनि बिसिंथि खालायनो जों आस्ते आस्ते जों मा सिसानाय एबं चिनि जे कामाय थानि नायजाक सिबुति रावनो जों रुमै मा लारनाय इ मेसेजनो जों चिनि त्रिपुरा हास्टेलनि बरनो